हेलो वेलकाम बैक टू सिकन क्रिएटर यूट्यूब चैनल गोबाव जाथारबायमोन नोंथांमोनजों लोगो हमलायिया बा नुलायिया दिनैहाय जोङो बर्मासिम रावना होगोन बेनिखायनो जोङो बर्मायाव मानो थांगोन बेखौ नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय जोबजासिम नायलांदो भिडिअखौ आं दायो न'निफ्राय ओंखारबाय नै बेलाय आंनियाथ' बेनोखा न' होमबा लोगोफोर बाइकआ बेनो दा लोगो फैगोन दायो थांबाय थानि नोंथांमोना नायलांदो न'निफ्राय आं हारसिं ओंखारबाय लामा ससेयाव आरोबाव लोगो मोनलांगोन जोङो थिंगाले भगतपारानिफ्राय सासे फैगासिनो दङ आरो मदुइबारियाव सासे दङ बिनि उनावहाय मंगलदैयाव सानै दङ जों साबा थांनो ओंखारदों बर्मासिम मोनसे गोनांथार खामानि लानानै बेनिखायनो जोंनि खामानिया मा आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' लेट्स गो बे मदुइबारि दायो मदुइबारि सक मोनबाय नायना ला था थांदो मदुइबारियाव सानैसो दखानिफ्रा माथो होदो सिनाकि दखानि जोंनिनो दा बेवहाय आं सासे लोगो नेनोसै लोगोआ मोनफैबाय बेलाय लोगोआ दा स्कुटि थांसै जों दायो फाइनालि मेनापारा मोनफैबाय आरो लोगोखौ लोगो मोनबाय बिदिनो हाय हो बिथिं बेलाय बिथांखौ लोगो मोनफैबाय आरो दायो बेखौ मदुइबारियाव लोगो मोनना लाफैदो बिनि उनाव मंगलदै टाउनाव भेटाघाटआव आरो सानै दंबावो बिथां सानैखौ लोगो लानानै दायो जों रावना होगोन बर्मासिम स' लेट्स गो mana gedean sih? Menfakir, tak sebatas hari lagi mende. Batas hari lagi menbaik, dayu. Gongse bas nih frame korban, ada gongse bas kakenangan. Hei, batas hari lagi. Lai लोगोफोरा थांगोन हा बेलाय बिसोर खानायखौ मंगलदैनिफ्राय लाना फैदो दा नोंथांमोना दिन्थिनाय जायासै मानोना जों गारियाव दङमोन दायो आरो गंसे बास हमलायगोन नेक्स्ट बर्मा थांनाय बास हमगोन दायो गारियाव मानसियानो गैया जों फैनाय 5 जनाल' बेसेबां खमाय नेनांगौ जायो दा नेनोसै दसे खमाय
बरमा मोनफैबाय नै ओंखारबाय दा बिजाब दखानाव थांनोसै डेन्जार बिजाब बायग्राफ्रा डेन्जार गोजा नायना ला नायदों निलिमा मोनफैबाय नोजोर दा हाबलांनि सिङाव मा दं नायनि बिजाब दखानाव दंफैयो नै नायना ला बिजाब दखानाव दंफैयो बरमा मोनफैबाय जों फाइनालि दायो बिजाब दखानाव बिजाब नायगासिनो दं ओइले लोगोफोरा ए मा नायदोलै नोंसोरो बिजाब नायदो ना नायनि बिजाबखौ दिन्थिनो आरो मा नायदो हैखौ नायनि मा नायदो दिन्थि अ दे थिगानो दं दा बरमाव बिजाब नायगासिनो दं निलिमा प्रकाशनि नोजोर